खुलुमबाय आंनि मुङा थाम्फै दांग्रा बसुमतारी आङो नोंथांमोनखौ आंनि टाइम पास आइटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय आं नोंथांमोनखौ खावलायनो सानदों जे क'क्राझारनि पाटगाव रानि खालायस्रि फोथाराव 23, 24, 25 आरो 26 फेब्रुवारि खालि मिरु बर' थुनलाइ आफादनि जथुमा जानो थाम-थिम जाखाजोब्बाय। बेवहाय नोंथांमोनखौ बयखौबो धोरोम आरो राजखान्थि रायलायालासिनो लोब लोब एबा लैहोर लैहोर थांनानै नुजाहैनो आरो बाहागो लाहैनो खावलायनाय जाबाय। बेयाव गेवलां मेलाव गोबां गिदिर गिदिर आलासि फैगोन। गासै गेवलां मेलखौ लानानै सानब्रैयावबो नोंथांमोनखौ लैहोर लैहोर थांनानै मदद हैनो आङो नोंथांमोनखौ खावलायबाय। बेजों लोगोसे दङ बेवहाय गोबां हारिनिनो मेथाइ रोजाबनाय, मोसानाय, दामनाय देनायजों बुंफबनाय जों बयबो बेवहाय थांनानै रंजानो हागोन, गोजोननाय लानो हागोन। आरो दंबावो बेवहाय एग्जिबिशन एबा दिन्थिफुंसालियाव गोबां जाथिनि गोबां रोखोमनि आइजें आइला दो दोख्ला बेवहाय मुवा बेसादफोर मोननो हागोन, नोंथांमोना बायनानै लाबोनो हागोन। बेजों लोगोसे आरो दंबावो आइजोफोरनि गोदान मुगानि गोदान पद्धतिजों दानाय लुनाय बेवहाय दङ, जेरै दख'ना, आर'नाइ आरो जोमग्रा गोदान मुगानि गोदान पद्धतिजों गोदान रोखोमनि गोदान आगर गोदान डिजाइन बेवहाय मोननो हागोन आरो नोंथांमोना बायनानै लाबोनानै बाहायफैनो हागोन। नोंथांमोना स्राय गाननानै देलायनानै ओजों ब्लद थोखो मोखो बेरायबाय थानो हागोन, ओजोंब्ला आलासि जाबाय थानो हागोन आरो बयफ्रेन्डजों आख' फाख' होंगो दोंगो स्राय देलायनानै थांफा फैफा खालामबाय थानो हागोन। बेखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायदों बै सानब्रैनि हाबाफारियाव नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै मदद खालामनो आं नोंथांमोनखौ खावलायदों। जायफोरा बयफ्रेन्ड दङ, जायफोरा गार्लफ्रेन्ड दङ, बिथांमोनहा मालाय ज' बेरायसिगोन। नाथाय खाफाल मोनदा आंहासो लरा बेरायनांसिगोन, हारसिंनो अखमेन्दा बेरायनांसिगोन। बेखौनो होनो मानसिफ्रा जियाबालन्दा होननानै। दा सोरबाफोर अनोब्ला आंखौ बै समाव लोगो हमनानै नोंथांमोना आंजों जगाजग खालामनो हागोन, टावार फोनांनो हागोन। मानोना दासिमबो आंहा टावार नाङाखै। आङो दासिमबो रावनिबो फिसाय जायाखै। रायजो राजा नोंथांमोन गोसोआलाय सानबाय थायो सोरनिबा बिजामादै जानो, नाथाय टावार नाङाखै। बेखायनो दासिमबो आङो मिरामिसैनो दङ। बेखायनो नोंथांमोनखौ बै सानाव बयखौबो लोगो मोनगोन होननानै आं आसा खालामबाय। गोजोन्थों।